ओमफ्राय एक्चुअलि बर' मारना हारसा हारसा जाबाय आवगाय बर'मोन अबावमोन ना न'आ कृष्णपुर बर' न'आनो गैया माथो आवगाय दंमोन नोंलाय बहा खारखो गावसोर रायलायजोंना खाराखिसै खैथा बाजियाव फैनाय 7थायावनो आदसा ओमफ्राय बियो एक्चुअलि बर' ना हारसालै हारसा किस्रा जाबाय आरो किस्रा जाबाय किस्रा हारसा किस्रा जाबाय अबावमोन ना न'आ उगुरियावसो मार माथो कृष्णपुरावसो होनना बुंदों रायजोआ उगुरिया उगुरियाव ओमफ्राय दाथ' हाबा जाना खै बोसोर जाखो 15 बर'नि होनब्रा मा बर'खौ बावबाय नामासो दानो नांलाय बर' मिडियाम फरायना हारसा मिडियाम फरायनायमोन हारसायाव फरायखानाय ओंखायनो जेनेबा हारसाखौ लोगो मोनबाय आरो गुड मर्निं बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय आङो नै दायो दुगैना रेडि टाइमा दायो जाबाय 7टा बाजिबाय 7:30 आं दायो अबाव थांनो नागिरदों मिथिबाय ना दिनैहाय मा दिन 15 आगस्ट 15 आगस्टनि आङो बयनिसिमबो 15 आगस्टनि 2026 गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय दिनैहाय आं मोनसे नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ ब्लग लाना फैनो नागिरदों जायखिजाया दिनैयै आङो बबे जायगायाव थांगोन आरो आङो बेखौ दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आरो आंनि न'निफ्राय बेसे गोजानाव आरो बियो मा जायगायावहाय नङा होमबा आरो दिनैहायथ' आगस्टनि मुङैथ' आङो थांगोन नङा होमबा खिन्थु आं जेबो बुंथ'ला जायखिया आङो दायो ग्राउन्डआव थांनानै बा जायगायाव मोनहैब्लासो नोंथांमोननो दिन्थिसिगोन जायखिया नोंथांमोनहा आंजोंहाय नैबे भिडिअखौहाय दिनै जोबजासे नायबानो जाबाय आं दायो दुगैना रेडि खिन्थु आं गस्लाबो गानाखै दायो नै गस्ला गाननोसै ओमफ्राय आं दायो ओंखारलांनोसै ओमफ्राय आरो दिनैहाय जोंना आंना मा प्रग्राम दङ बेखौ आङो दिन्थिलांगोन माने एसे आरोना एसे गुसुं क्लिप लानानै दिन्थिलांगोन आङो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला मिथिगोन आरोखि आङो बबे जायगायाव थांनो नागिरदों आरो बबेहाय आरो बियो जाहैबाय न'निफ्राय बेसे गोजानाव जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायग्रोदो बेनि उनावहाय नोंथांमोना मा बुंहरो आरो मा सोंहरो आरो कमेन्टआव मा लिरना हरो बे नोंथांमोननि खोथासै मोजां मोनोबा नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय गिबियावनो आङो बुंखानाय थाबाय आरोखि थ' बिदिबा जोङो भिडिअखौ जागायलांसै रेडि जाबाय देलायखांबाय थांसै दाना एसे सेन्सारनि र' उफाय गैया गोलोमनाय बिराद गोलोमखायोना रेडि जाबाय थांगोनसै आङो न'निफ्राय देलायबाय मोजांनो सेनबो सारबाय देलायब्लाबो सेहेराफ्रा थिग नङा नालाय मोजां नंखायालै सेहेराफ्रा दाना मा जाहैबाय दिनैथ' 15 आगस्टमोन खिन्थु बेरायनायाथ' बिराद बेरायनांगौमोन दा आरो जाहैबाय आसामाव बिराद गन्दगल आसाम आरो अरुणाचल बिनि थाखायनो जेरावबो थांनो हाला अबावबा जायगायाव माने बेरायनो थांनो गोनांमोन आगस्टआवहाय दिनै अफिसनि फुङावहायनो गावहोबाबो दङ बे गावहोबा जोबबानो आङो बेरायनायनि प्लेनिं मोनसे लादोंमोन दाना मा जाहैबाय अरुणाचलावबो थांजाला ओरैजाय आरो बेलेग जायगाफ्रावबो माबायदि जादों दायो गुदुं गुसु दावराव दावसि बेफोरबायदि बोथोराव माने बेरायनोबो गियो आरो बेरायबाबो एसे बोरैबा जायो नालाय ओंखायनो देग्लाय बोसोराव जेरावबो आगस्टआवहाय आङो जेरावबो बेरायला ओंखाम एसे जाना लाबाय फुङावनो आंखौ माने फुङाव थांगोन होननायखाय हिन्जावा ओंखाम संना होबाय बोरमा बेदर मैया लाबोनाय दंमोन बोरमा बेदरजों जाबाय फान्थाया रोनो जाखाबाय आरो दिनैथ' सानसे जाखासिगोन नालाय जानाया दिनैथ' अबाव जागोन मिथिया सानसे जै थांबाय माने न'आव जेब्लासिम मोनाया अब्लासिम फैखाया ओरैबायदि हुदा जाबाय मानसिनाव जेब्ला लांगोन आरोखि आरो ग्रोब माने बेफोरबायदि मोनाब्लि समावसो न'आव ग्रोब फैफिनलायो बिराद जारला जायखिया थांनोसै नङा होमबा जियानो जादोला दिनैहाय आङो नोंथांमोननि एसे दिन्थिलांबाय थानोसै बे जाहैबाय आंनि न'निफ्राय सानफ्रामबो ओंखारबानो नायल' जाल' बेल' मोनसेल' लामा बेबो ओरैबायदि नैबेयाव गाबाय नै एकदम बेयाव माने सिङाव दनद्रायबाय बे बुस्थुआ नै दोननानै बेयाव माने दैया बेजों ओरैजाय बारख'लाङो ओरै सिंजों फैयो माने दैया ओमफ्राय दा बेयाव सिङाव हाखर जाबाय नालाय दनद्रायबाय आं माने बेयाव मालाबा ओरैजाय एकदम गोदोलांजानोसो गियो माने हाखराव ओंखायनो एकदम लासैसो फैनांगौ जायो लडिं गारि खारबा खिन्थु बेयो गोदोसिगौमोन आरोखि बेनो जाबाय दै जोंनि आंनि PWD लामाया नोंथांमोना हरनाय मालाबा भिडिअ नुबाय थायो जानांगौ जोंनि बे लामाखौ फैबाय मोनफैबाय नै आङो माने मा जाहैबाय फ्लेग हस्टिं खालामखांबाय आरोना एसे बेखौ आं दिन्थिदिया एसे ग्राउन्डखौ एसे दिन्थिगोनसै आं दायो माने मा जाहैबाय गारिखौबो लाबोनो हादों आं गारिखौ बैयाव दोनबाय माने हाया गोदानै खोनायसोथ' जाहैबाय माने सारिरावनो जेनेबा हाखौ गोदान खोबाय नालाय गारिया सोजाला हाया मोजां गोजोआखै आङो दाखालि ट्राइ खालामदोंमोन बैयाव एसे गोदोदों ओंखायनो आङो गारिखौ सोआसै मोनफैनानै जोङो दायो माने फ्लेग हस्टिंखौ बानायखांबाय माने हायाबो गोदानसोमोन नालाय खोनायाबो बारा मोजां जायाखै माने
जायखिया आं सिङाव हाबग्रोनोसै आंनि माने मावखौ मोनफैबाय दिनैहाय दिन्थिनोसै आङो प्ले कस्टिउम खालामखांनानै आरो दाहाय मोनसे गावहोबा दंबाय 10टा बाजियाव मा बुस्थु बेलाय मय साहा नाखाव आं साहा जाखोमा साहा लोंला बोरो साहा आंनो बोरो खारखोमानो गावखौ लानाङा थाखोमानो आंजों दाहाय रायलायगोन आङो सासे बायद' दङ ओरैजाय बे जाहैबाय प्रेसिडेन्टनि बायद' आं दाहाय ओरै थांगोन र' माने प्ले कस्टिउम खालामखांनानै साहा लोंबाय आरोखि बिसोर मा रायलायदों आं मिथिला आं दायो ओरै थांसै जायगायाव ओमफ्राय नैबे थाखोमादों आंखौ लानाङा होनना बुंदों इसोर सानैयाबो आं इसोर सानैजों दाहाय रायलायनो नाजागोन दै इसोर सानैयाबो माने गाननायासो बेलेग खिन्थु भाषाखौ बेलेग रायलायो बिसोरो आं र' जायगायावसो थांना फैग्रोनि इसोरनि दाहाय रायलायगोन आं आंनि जायगाखौसो दिन्थिनां इसोर नै लाइटआव দিয়া নাই যে লাইটটো দি দে না কি আন্ধাৰ মুন্ধাৰ থাকিবলৈ ভাল পাই নে কিটো বাজেট কিহৰ খানাৰ आङो दायो आंनि जायगाखौ नै दिन्थिनोसै दै आंना बे जाहैबाय टेबोला दिनै दिन्थिनोसै आं नै आंनि नामा नुदों ना राजु बसुमतारी बे जाहैबाय आं टेबोल लेभेल डेस्कटप आं माने बेखौ खुलिनोसै आं ओइच' एकदम लेथ्रा जाजोबथारबायलै साफाबो खालामासै नामा दिनैलाय एसे फांखा होनोसै आं ओइ नुबाय दा फैबाय आं मोनफैबाय दिनैहाय मा जाहैबाय आरोबाव आङो दहाय होनदोंमोन ना सासे मानसिजों एसे रायलायनोसै होननानै बिराद दावराव जाबाय माने दिनै आगस्ट नालाय सोब माने फ्रि माने मा जाहैबाय दायो खाना खानायनि माने खाना जानायनि माबा मोनसे रायलायदों बिसोरो दिक्ति बन्द जायगाखौ एसे दिन्थिबायना आंनिखौहाय नै दिनैथ' आं खामानि मावा दिनै आं सोरबाफोर फैबाबो आं खामानि मावा आरो सोरबाफ्राथ' फैखानाय नङा बिसोरो खाना जानायनि लाहार फाहार बानायबाय दं ओमफ्राय एक्सुवेलि बर' मारना हारसा जाबाय आवगाय बर'मोन अबावमोन ना न'आ कृष्णपुरा बर' न'आनो गैया माथो आवगाय दंमोन नोंलाय बहा खारखो गावजों रायलायजोंना खारासै माखौ होनो माखौ ओमफ्राय बर' बावबाय नामा नोंलाय बावाखै बेसे गोबाव जाखो हाबा जानाया 14 बोसोर जाबायना बे कृष्णपुरा आं माथो बर' न'खर नुवाखैब्रा ना नोंस्रा न'खरसेल'खा दंमोन न'खरसे दंबाय दा ओमफ्राय नोंस्रा मा बाबामोनहा बबाव दङ बाय बाबाया जुनायाव होमबा जेनेबा नोंस्रा न'आ बेयावनो खामोन आरो गोदो दा ओमफ्राय ओरैहाय खारलांबाय ओमफ्राय जेनेबा नोंसोर थानाय समाव बर'आ न'खरबेसे दंमोन न'खरथाममोन आरो जोब थांजोब्बाय आरो दाना आदसा फार्स्टआव नोंस्रा जेनेबा न'खर दंबायो जेनेबा नोंस्रा ओमफ्राय जेनेबा आबै आबौनि फरियाल जेनेबा नोंसिनि बै बाबामोननि फरियाला गोदो बबेहायमोननो गोजानावसोमोन एसे ओमफ्राय दा दङबाबो अबायफोराव दङ फारफोराव दङ फारफोराव दङ मा जेनेबा जेनेबा बिसोर फैजेननायाब्रा गोदो फैजेननाया मनिटरना थागोन र' बावबाय ओमफ्राय बै सासेया बहानिमोन बेबो बिफाया गोजाननि बार' ओमफ्राय उगुरियावमोन आरो ओमफ्राय कृष्णपुरावनो थायो दाबो कृष्णपुरावनो बिसोर दाबो कृष्णपुरावनो दं बिमाया दाबो दं नामा बिमा गैया बिफा दं बिदा दं आरोखि কৃষ্ণপুৰতে আপুনি চিনি পায় মানে তাকে জন্মটো মানে একেলগে গাঁৱতে আছিলে আগত আচ্ছা সেইটো কাৰণে ঠিকে আছে মানে मा जाहैबाय भिडिअखौ लाना होनना बुंदोंमोन थेवबाबो लाबाय आङो ओरैजाय थांसै मासि जासुलिब्रा नोंलाय खैथा बाजियाव फैनाय 7थायावनो आচ্ছা ओमफ्राय बियो एक्चुअली बर' ना हारसालै हारसा किस्रा जाबाय आरो किस्रा हारसा किस्रा जाबाय अबावमोन ना न'आ उगुरियावसो माथो कृष्णपुरावसो होनना बुंदों रायजोआ उगुरिया उगुरियाव ओमफ्राय दाथ' हाबा जाना खै बोसोर जाखो 15 बर'नि होनब्रा मा बर'खौ बावबाय नामासो दानो नोंलाय बर' मिडियाम फरायना हारसा मिडियाम फरायनायमोन हारसाखौ फरायखानाय ओंखायनो जेनेबा हारसाखौ लोगो मोनबाय आरो थिगानो ना खबरा थिगानो सार थौदो मा जाहैबाय ना आङो दिनैहाय अफिसाव फैनाव ना बेयो माने सानै मानसि रायलायना ना बिसोरबो जेनेबा बर'मोन नालाय हारसाजों हाबा जाबाय हारसाजों हाबा जानाय लोगो लोगोथ' माखासे नेम निथिफ्राबो सोलायखानांगौ जायो नालाय बेनिखायनो एसेबाबो नैबे आंनि अफिसावनो केम्पासावनो बा
थाफानाय हिसाबैहाय आङो एसे रायलायबाय आरो ना जानो जादोला दिनैहाय आङो नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आंनि बे माखासे ग्राउन्डखौ आरो फ्लेग हस्टिंखौ दिखोखांबाय दायो माने 10ता बाजियावहाय जोंहा गाव होबा दङ ओमफ्राय ओरैजाय जोंहा बायद'मोनजों एसे रायलायबाय बायद'मोनहा बुंदोंमोन केमेरा लानाङा भिडिअ लानाङा आंखौ होननानै थेवब्लाबो आङो एसे रायलायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो दिन्थिबाय आरो ना नोंथांमोनहा बेनि सायाव बारा गाज्रिबो साननाङा बा नेगेटिभबो साननानै लानाङा मानो होनना बुङोबा माने जेला माने आंनि स्टाफआवनो दं जेला आंबो बेखायनो एसे भिडिअखौ लाबाय आरो माखासे डिटेल्स खोथाखौबो सोंलायनाय जायाखैमोन नालाय बेखौनो एसे दिन्थिबाय आरो ना नोंथांमोनासो मा सानो आं ज' जेबो मिथिला नोंथांमोना माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो थेवब्लाबो एसे भिडिअखौ लाना फैबाय ओमफ्राय दायो आङो मा जाहैबाय गगामुआव थांनो नागिरदों बे सेक्रेटारि न'आवहाय माने बेनारखौनो बावबाय जाहैबाय ओमफ्राय मा होनो दायो गाव होबानि थाखाय जायखिया होमबा जों थांग्रोसै ना आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो एसेब्लाबो भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो अब्लानो आं बुजिगोन दे नोंथांमोना जे आंनि भिडिअखौ जे नुदों बा मिथिदों होननानै होमबा ना आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै अके आरो बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय